Hey everyone guys, good morning. नोंथांमोनखौ आंनि बे बड' एजुकेसन इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। नै जोङो मायाव दंफैयो मिथिगौ ना? शिवसागर होननाय जायगायाव दंफैयो जोङो। ओमफ्राय जों हरनि 9टा साराय 9टायाव गाखोदोंमोन, ओमफ्राय फुंनि 5टायाव मोनफैदों आरोना। ओमफ्राय दायो जों नै साब्रैजोंहाय बेवहाय शिवसागरनि फुख्रिखौहाय जों गिदिंजोबनो होननानै आवगायबोदों आरोना, हान्थिबोदों। नोंथांमोना नायलांबाय था जों बेसेबां हान्थिनानै बेसेबांसिम सहैनो हायो। नायनो दिनैहाय चेलेन्ज लादों जोङो। माखासेया थाबोबाय जेननानै दै बासावनो, ओमफ्राय जों चेलेन्जजोंनो फैथारदों आरोना, गिदिंथारनो होननानै। होमबानासो साक्सेसफुल जागोन नालाय साननायफ्रा, बेनिखायनो जों बे फुख्रिखौहाय गिदिंथारगोन आरो जेरैखि जाया। नायलांबायल' था, हायोना हाया। हाखागोन आरो जोङो, जिखुनु हाखाथारगोन, मिथिबाय? बोथला बोथा खालामनाय दा आंल'। दावबायबाय था फुंजा मर्निंनि। दिनैहाय गिदिङासो गारखानाय मावसदे। जोंना नै गाबोन बिथाङा खिबोनखैहाय बर्डाराव थाना फैदोंलै बिथाङा। बर्डारनि गानफोरखौ दांला जोबनो फैखाबाय दा। खाथिमाबायनो खारबा आवगायबो लोगोफोर। हेपि फुंजा-फुंजानिलै गुलेले नुयो। नाजानायजों एकदम गिदिंथारनो नाजानानैहाय हाथारबाय आरोना जों एकदमबारे। नै दायो कमप्लिट खालामनो हाबाय। हा साननाया जाफुंगासिनो आरो साक्सेसफुल जि सानदों बे जाखासिगोन। जोङो गासिबो हाजोब्बाय आरोना, मेंखायाखै, कन्टिनिउ थाबायबोखादों, जेराव थाथ'वाखै। दायो ओमफ्राय लोगोफोर माखासेखौ लोगो हमहैफिनसै जोङो। दाथ' बेलेग जायगा नायहैलायनोसैलाय। जों बे फुख्रिखौ गिदिंजोबनो हाबाय, बेसेबां किल'मिटार बेखौ मिथिला, बुरजायानो जागोन आरोना। मासथ' उन्दुनो ओंखारबाय, बासाव उन्दुबोनानै उन्दुनो ओंखारबाय। जारलासो। नै बेवहाय मोनसे पस्टार होना दोननाय दं आरोना, बे जाबाय मोनसे मन्दिरनि नेम आरोना। बै बे ओरै साइडआव दं आरोना, सिगाङाव बे गोजौसिनावहाय बे देबि दल जाहैबाय। ओमफ्राय बे गेजेर खन्द'आव मोनसे गिदिर दङ, बेयो शिवा दल। ओमफ्राय नैबे साइडआव नैबे नुबाय थानाया बे जाबाय बिष्णु दल आरोना। बे टेम्पलनि नेम बियो। ओमफ्राय नै बिथिं ना ओंखारोनो, ओमफ्राय नाखौ नुथ'वाखै। ना ओंखारो, नाखौ नुथ'वाखै जों। नै टेम्पलफोरा बेनो। बेवहाय ना दं आरोना, ना नै बिराद गिदिर नाया। आं ओरैनो बेखायनो हांसोसो जालाजोबो। बे नाया मासेया गुफुरा ओरैनो थैबायदांलै इयो। बेलेग स्टाइल बियो नाया। ओरैनो खारगासिनो मोजांखौनो नुवाथो। बे हगारथारमोन नामा नैयाव? माय गड, नै दा मोजांखौनो गाइस, जोङो साक्सेसफुल खालाममारबाय दे दहाय फुख्रिखौहाय माबानानै थाबायनानै साक्सेसफुल खालाममारबाय। ओमफ्राय दायो जों नैबेहाय मा होनो शिवा दलावहाय जों नै हाबनो नागिरबाय। एबार बे सिङाव हाबलांसिगोन आरोना, मा मा दं जों नायहैनोसै एबारो। नै इयाव फारौ दं आरोना, बिराद फारौ आदार होगोन।
Oh guys, ini farokra biराद दंखायो गिदिंना नायनि एबा थांना नायनोसै माबायदि जायगाफोरा नै बिथां So guys, आं नै गोजांनाय मोननानै दायो जेकेट फुबाय ओमफ्राय बिदिनो थाबायनोसै आं दसे माखासे गिदिंखांबायबो ओमफ्राय आं दायो एसे बाहेरायाव थांनो नागिरदों आरोना ससे खालामनो ओरैजाय मिथिबाय टेनसन दाला बेफोरखौ नुनो मोनगोन जियाव थाङो बेखौनो नुनो मोनगोन हा फायखानाखौबो नुनो मोनगोन रायजोफोर मिथिबायना देखायजोबगोन लासैनो नायलांबाय ल'था नै नुलांगासिनो एसे नैयावहाय दामब्राफोरनि माखासे बेयाव जमा जानानै ओंखारगासिनो मिथिबाय नै देखायनोसै गेसाव खिगासिनो बे सिङाव नायनो र' So guys, जों दायो माने शिवादलनिफ्राय ओंखारबोनानै दा रांगरावहाय हाबफैदों बेवहाय दसे नायनोसै ओमफ्राय आरो बेलेग बासायनोसै आरोना ओमफ्राय नैयावहाय माबा मा होनो आइ कार्ड बिदों आरोना आइ कार्ड श' खालामनानैसो जों हाबनो मोनगोन बेनि थाखाय जों स्टुडेन्टनो आइ कार्ड बिदों दा देखायनानै जों हाबनोसै आरोना जोंनाहाय माने जेनेबा बेवहाय श' देखायनाय आइ कार्डआहाय 15 बोसोरनि बाराबाथाय माने दाननांगौ जायो आरोना टिकेट नै बेबायदि दाननांगौ जायो आरो दै ओमफ्राय जों दायो नै बेखौहाय माबा होनानै लाबाय 25 थाखा आरो गांसेयावहाय बेखौ जों होनानै जों हाबनो मोनबाय आरो दा ओमफ्राय माखासे 15 बोसोरसिमनि 14 बोसोर 13 बोसोर बिदिनियाहाय आइ कार्ड देखायनानै हाबनो हागोन आरोना ओमफ्राय जों दायो नै बेयावहाय हाबबाय जों आं देखायनोसै दायो औ नायदो नै ओरैजाय बेनो जाबाय रांगरमोन नामा ना रंगर ना रांगर नै जोंना राजायाबो फैगोन नायनि